आरो मा जागोन जेबो जाला मिस्टिल' जागोन गाइसफोर बेनो बोरमा खासिखौ ना जाया नोंथांमोन गासैनिबो आंनि जेसेबां साबस्क्राइबार दं सब इनभाइट खालामजोबगोन आं ओरैबायदि मोनसे मोजां जायगायाव पार्टि खालामगोन आं हेलो एभ्रिवान वेलकाम बैक टु न्यू अनदर ब्लॉग new another video not vlog guys vlog नङा नाथाय भिडिअ ओरैसो आरो गासैखौबो आंनि गोदान भिडिअ गोसो गोरबोजों गासैखौबो फोरमायनाय जाबाय गाइसफोर सनाफोर लोखिफोर दोरबिफोर जायफोरा गोदानहै बोरैबा नायसनदों आंनि भिडिअखौ लोगो लोगो बै गोजाजों थुनाय साफा खाराफोर थुनानै होखादों गाइस ओरैबायदि खुसिना दिनै गाइसफोर आं हिन्जावबो ओरैबायदि खुसि आंबो ओरैबायदि खुसियानो लाजाखाया बेनिफ्राय खुसिजोंनो ओरैबायदि इन्टारेस्टजों दिनै बेदरजों नाजों जानानै आंहा हिन्जावा गोदोनायाव नांथानानै माने गोबाल' मोनदों सचिनो गाइसफोर मानसिनि जिबनाव माब्लाबा खुसि जायो माब्लाबा दुखु जायो माब्लाबा सिन्ता जायो माब्लाबा माबा माबि जायो बिदिनो थिग बेबायदिनो आंहाबो मोनसे खुसिनि दिन सफैदों गाइसफोर एसे कंग्रेचुलेसन हर गाइस बेस्ट अफ लाक जल्दि जल्दि लाइकफोरखौ थुना हो कमेन्टआव लिर गाइसफोर कमेन्ट लिर कमेन्ट नोंथांमोना कमेन्टखौनो होथारा मानो होआ गाइसफोर सापर्ट नांगौ कमेन्ट लिर कमेन्ट बेस्ट अफ लाक होननानै लिर लोगो लोगो लिरखा आरो नङाबा कंग्रेचुलेसन होननानै लिर मानो होनबा आङो फाइनाली सिलेक्टेड जाबाय गाइसफोर दाखालि बय थांनायनि बे मोनसे नैबे इन्टारभिउ दंमोन गाइसफोर बेखौ केन्सेल खालामनाय जाबाय दिनै गोदान कलिंटार फैलायबाय गाइसफोर ओरैबायदि खुसि ओइ नों मा मिथिगौ सासे आंहा खोमा होथेनानै ओरैसो थाबाय देखायला आङो गाइसफोर दायो देखायला आं दानिया भिडिअआव फेमिलि मेम्बारफोरखौ आं देखायथ'ला मानो होनना बुङोबा जेब्लासिम 1K जायाना अब्लासिम आं फेमिलि मेम्बार रावखौबो देखायला आङो कसमसे सयथिबो खोमाखेबदों रावखौबो देखायला आङो 1K जाबासो फेमिलि मेम्बारखौ देखायसिगोन आरो सोरबाफोर जुदि आंनि फेमिलि मेम्बारफोरखौ नायनो गोसोबोला आंनि समायना बिउटिफुल आइश्वरियानिख्रुइ साबसिन हिन्जावखौ नायनोब्ला खांख्राया नारसि खेबना होदों मा होनना बुंनायमोनलाय आइश्वरियानिख्रुइ समायनासिन आंनि बिउटिफुल बिबिखौ नायनोब्ला आंनि सिगांनि भिडिअ थां गाइसफोर आङो बै गोजौनि आइ बाटनाव होनानै होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय अब्ला दानिया फैदो गाइसफोर मेन कन्टेन्टआव आरो खनसेयाव बुंबावनो साबस्क्राइब खालामाखैबा गाइसफोर साबस्क्राइब खालामना हो जल्दि गाइसफोर फटाफट जाहाथे 1K नोबो बारलाङो नोंथांमोनलागै मोजां भिडिअ लाबोनो हायो लासै लासैनो खानायाबो लावबोदोंसै गाइसफोर ओरैबायदि मा होननानै बुङोमोनलाय खानाय गोलावा मामोनलाय गाइसफोर जन आब्राहामनिसो बांसिन गोलाव लागोन आं गाइसफोर बेनिफ्राय दारियाबो लासै लासै लावबोदोंसै दारिखौबो ओरै खाथबगोन ओरै खना खाथबगोन खानायखौबो ओरै गोजौ खाथबगोन नायथारसो आरो गावब्रायनो फैसिगोन ब्लगफोरा बेनिफ्राय नै कन्टेन्टआवनो गैला माहाबा लाला भंसा सारियालि तिनियालि बारलांना माबा मोनहैबाय दानिया फैदो गाइसफोर मेन कन्टेन्टआव नैबे जाबाय कलिं लेटार गाइसफोर आई एम फाइनाली सेलेक्टेड टू बी ओरैसो आरो इन not 1 grade 2 grade 3 grade but 4 grade लेकिन नाथायबा गाइसफोर इन्टारभिउ एग्जाम होग्रोनांगोन एबारनिया गाइसफोर रानिं गैया दाखालिना रानिं दंमोन गाइसफोर नैबे मोनसेया रानिं दंमोन बै माबा आसाम पुलिस ना मा पुलिस होनो बिनि रानिं दंमोन फाग्ला आंसो खारनो हाबाय गोदाव सोरावनो अमा बायदि हदायनो अमा बेदर जानानै मोदोमफोरानो बेसेबां गिलिर जाखो 85निबो बारबाय 90नि खाथियाव दङ बे मोदोमखौ लाना खारनो हायो खाया बिनिखे दरकार गैया नागारनानै थाबाय आं बेनिफ्राय आरो मोनसे सफैलायबाय नै गाइसफोर बेखौबो ओरै हैथारनांगोन आङो एग्जाम हैनांगौ गाइसफोर एग्जाम हैगोन फाइनालि साख्रि मोनाखै गाइसफोर ओरैनोसो होनदों आङो एग्जामनि थाखायसो सिलेक्ट जादों एडमिट कार्ड फैबाय बेस्ट अफ लाक हो माबा सरि बेस्ट अफ लाक नङा बेस्ट अफ लाक कंग्रेचुलेसन होथ'नाङा गाइस मोननाय मोनैयाव जागोन नालाय बेनिखायनो र' मा तारिखआव तारिख 10 तारिख 4 मा उदालगुरियाव एग्जाम दङ गाइसफोर नायनोसै मा जायो 4 ग्रेडनिनो गाइसफोर 1 ग्रेड 2 ग्रेडफोरा खामानि गैया गाइसफोर 1 ग्रेड 2 ग्रेड 3 ग्रेडफोरा
खम नाम्बार ना 4 ग्रेडनि जानांगौ 4 ग्रेड बाथा बियो डाबल 4 माने 2 ग्रेड 3 ग्रेडआव खम ना नाम्बारा जाया नाम्बारा बारा बेसे मोजां जायो गाइसफोर नायनोसै र' गाइसफोर 4 ग्रेड इंलिश होनोमो बेनो लास्ट फाइनाल आरो जिबनाव आं साकरि एप्लाइ खालामबाय गाइसफोर गोदोनिफ्राय प्राय हाबा जायै सिगांनिफ्राय सेंग्रा बैसोनिफ्राय जेब्ला एस एग्जाम पास जादों बेनिफ्रायनो साकरि खारै मेंग्लिबाय फाइनाल राइट आफ्टार गेटिं मेरिड होननांसिगोन आरो राइट आफ्टार गेटिं टु बेबी होनना बुंसिगोन टु चाइल्ड राइट आफ्टार गेटिं टु चाइल्ड लास्ट फाइनाली माने एग्जाम होनो नागिरदों गासिबो कलक सलक बेस्ट अफ लाक टु दे भाइ लोक जाहाथे जात्राफोरा मोजां जायो एग्जामफोराव जाहाथे मोजां लिरनो हायो नोंथांमोनखौ पुरा बोरमा खासि मासे आगोलाव सयथिनोबो थगायाखै नै बे एडमिट कार्डनि कसम बेबि नों मा जागोनलै आङो साकरि होनबाला ओइ मिस्टि मिस्टिनिबो हिन्जावआ मिस्टि जागोन आरो माबाफोर हा आरो मा जागोन जेबो जाला मिस्टिल' जागोन गाइसफोर बेनो बोरमा खासि खोना जाया नोंथांमोन गासैनिबो आं जेसेबां साबस्क्राइबार दं सब इनभाइट खालामजोबगोन आं ओरैबायदि मोनसे मोजां जायगायाव पार्टि खालामगोन ना गाइसफोर जुदि आङो जाहोनो हाया जुदि हसायनो भुलावनो ओरैसो आरो भुलावनो जुदि गोरोन्थियाव जुदि साकरि सेलेक्टेड जामारोब्ला हसे नोंथांमोनखौ पुरा बोरमा खासि जाहोथारगोन सयथिनोबो नै कसमलै नै एडमिट कार्डनि कसम सयथिनोबो भिडिअखौ बारा गोलाव खालामलाय सयथिनोबो गाइसफोर उन्दुनोबो ओंखारबाय हाजिरा मावनाय मानसिना मा खालामनो बोरैबा बोरै ओइ गोजौनि इसरा एकदम हाजिरा मावबाय थानायखौ बोरैबा अनखां मोनहरनानै बोरैबा नैबे एग्जामाव पास जानानै दलर साकरिखौ मोनगारबा हामथारसिगौ बेस्ट अफ लाक गाइसफोर बेस्ट अफ लाक मा भिडिअखौ दोनथ'नोसै गाइसफोर हामा मोननांला एसे थगायनायबो जाबाय थाम्बनेलफोरावथ' माहाय गाजा होनाय जाबाय नालाय माहाय थगायनाय टाइपनि गाज्रि मोना बेफोरखौ गाइसफोर सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय दे होमबा खालामदो साबस्क्राइब खालामाखैबा दायो थुनानै होदो बाय बायसै टाटा